1994 मायथाइयावनो गायसननाय लक्षेश्वर ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिया माजबाद हालामनि बिखायाव थानाय नायल' जायल' गंसेल' बर' बिजों भेन्सार गोजौ फरायसालि। मख'जाथावदि उदालगुरि जिल्लानि सिङावनो भेन्सार फरायसालिफोरनि मादाव बे फरायसालियानो बोसोरफ्रोमबो इनरलमेन्टनि बिबाङा बांसिन। देग्लायबो 2025-2026 सोलोंथाइ बोसोर फरायसालिनि गासै इनरलमेन्टआ सा 250 होननानै फोरमायो। बेखायनो बे फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसा बिथांमोनहा फरायसालियाव दासिमबो नायसन जायैखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों आरो दानि सरकारनिसिम थाबैनो मावफुंना होनो थाखाय खावलायदों। जोंनि बे माजबाद बिखायाव थानाय गंसेल' नायल' जाल' बर' मिडियामनि हाइ स्कुल लक्षेश्वर ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालि। बे फरायसालिया 1994 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। जोङो 2019 मायथाइयाव जोङो सिलभार जुबलिबो जोङो खुंफुंलांबाय। दा बेखौ नायोबा जोङो 3 बोसोराव जों आगान होगासिनो दं बे स्कुला। दा माजबादनि बिखायाव बे गंसेल' बर' मिडियाम स्कुल हिसाबै बे फरायसालियावहाय गोबां गोजान गोजाननिफ्राय फरायसाफोर बेयाव फरायनो फैयो। नायनो थाङोब्ला जोंनि बे फरायसालिनिफ्राय साहा फारसे थानाय जोंनि बर' गामिफोर जेराव माने 12 किल'मिटार 15 किल'मिटार गोजाननिफ्राय बेवहाय फैनानै फरायनो गोनां जाफैयो जोंनि बर' गथ'फोरा। खाथियाव गुबुन बेबायदि स्कुल गैयिनि थाखाय दा जोङो बेवहाय जेरैबायदि जोङो एडमिसन होनांगौ जोङो होयो। दा नाथाय जोंहा माखासे जेंना दङ। दा बेवहाय जों फरायसाफोरनि अनजिमाखौ नायोब्ला देग्लाय क्लास 9आव गासै 123 जन फरायसाफोर दं आरो क्लास 10आव गासै 113 जन फरायसाफोर दं। दा बे हिसाबै जोंहा क्लास रुमनि जेंना आरो जिरायनाय डेस्क बेन्चनि जेंना बेवहाय गोबां उसुबिदा जोङो जायो। दा जोङो बेवहाय जोंनियावहाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै हिन्दी आरो जिअ'ग्राफि दङ। दा जोङो हिन्दी साबजेक्ट लायोबा जिअ'ग्राफिना बाहेरायाव थाथ'नांगौ जायो। जिअ'ग्राफि लायोब्ला हिन्दीना बाहेरायाव थाथ'नांगौ जायो। दा बेबायदि जोङो जेंनायाव गोग्लैनांगौ जायो मालाबा। आरो जेरैबायदि जोङो फरायसाफोरखौ जेराव मोनसे रुमाव जोङो 30 जनल' फज'नानै जोङो फोरोंनो नांगौमोन, नाथाय बेनि जायगायाव जोङो मोनसे हल खालामनानै जोङो 100नि बारा फरायसाफोरखौ लानानै जोङो फोरोंनो गोनां जायो। दा बे हिसाबै आङो जोंनि बे लक्षेश्वर ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालि जानानै नैबे सोलिबाय थानाय बे सरकारनिसिम मोनसे खावलायनो लुबैयो जाहाथे जोंनि बे फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय बिसोरखौ मोजाङै सोलोंथाइ होनो हानायनि थाखाय जोंनो नांगौ बायदि जि सुबिदा क्लास रुमनि सुबिदा आरो बेजों लोगोसे डेस्क बेन्चनि सुबिदा बेखौ सरकारा जाहाथे जोंनिसिम अननानै फरायसाफोरखौ अननानै नायहरगोन, जोंनो रुमनि माबा मोनसे बेब'स्था खालामनानै होगोन आरो डेस्क बेन्चनि माबा मोनसे बेब'स्था खालामना होगोन होननानै जों फोरोंगिरिफोरा नैबे फरायसालिनि जानानै नैबे थानाय सरकारनिसिम थामहिनबा प्रमद बर' दैदेननाय नैबे सरकारनिसिम जोङो फरायसाफोरनि जानानै आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनि जानानै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।